बेलासिनि गोजोन हामलायनायखौ गायसिनिसिमबो बावहरफिनदों आंनि मुङा मुरसिं बर' आं गेम क्रिकेट कमिसननिफ्राय फैदों आं दा एगेन्स्ट द मशननि जानानै बुंनो सानदों आयदायानो जाबाय माहारियारि खौसेथिनि थाखाय हारियारि सोलाय सोल' हाबा खालामलायनायनि गोनांथि दङ एबा गैया आंनि बायदिबा गैया दा मानो गैया जायखिजाया मोनसे हारिया जुदि थांनानै थानांगौ जायोब्ला बे हारिनि गेजेराव थानांगोन राव थुनलाइ हारिमु आरो गावबा गावनि आंगो गाननाय जोमनाय जे ट्रेडिशनेल आरो मोनसे हारि जुदि थैलांनांगौ जायोबा बे हारिनि गेजेराव थानांगोन सुबुं अनजिमा खमायनाय राव गोमालांनाय गाननाय जोमनायनि गोमालांनाय दा माहारियारि खौसेथिखौ नायनानै नों जुदि हारियारि सोलाय सोल' हाबा खालामलायबाय थायोबा जानो हागौ गुबुन हारिया थांनानै थागोन नाथाय बर' हारिया थांनानै थानाय नङा मानोना दिनै नोङो सासे बर' सेंग्राया सासे एसामिस सिख्लाखौ लाबोनानै जेब्ला जुलि खालामगोन अब्ला बै एसामिस सिख्लाया बर'नि न'खराव फैनानै माब्लाबाबो बर'नि ट्रेडिसनेलखौ बुजिना लाफैनाय नङा बर'नि रावखौ बुजिना लाफैनाय नङा बर'नि थुनलाइखौ हारिमुखौ बुजिना लाफैनाय नङा नाथाय नों दिनै जोंनि बर' सिख्लाफोरखौ नाय सोरबा बर' सिख्लाया नेपालिजों एसामिसजों बांगालजों जुलि जाहैगोन जुलिनि सिगाङावनो गावनि बिगुरखौ खुनानै गुबुननि बिगुरखौ सोनानै लागोन गावनि रावखौ थुनलाइखौ हारिमुखौ गारनानै गुबुननि रावखौ थुनलाइखौ हारिमुखौ फोजोब लाहैगोन दा बेफोरबायदि आखला दिनै बर' सिख्लाफोरनाव दङ दिनै माहारियारि खौसेथिनि थाखाय हारियारि सोलाय सोल' हाबा खालामनायनि गोनांथि गैया नङा दङ नाथाय माहारिनि बै गोनांथिखौ सुफुंनो थाङोब्ला बर' हारिनिबो गोबां खहा दङ मानोना दिनै बर' हारिया गुबुन हारिफोरबायदि थोजासे जौगानाय नङा गुबुन हारिफोरबायदि जोङो दिनै माखासे बिथिङाव जोङो दिनै दावगानो हायाखै दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोबां जेंना दङ रांखान्थियारि जेंना समाजारि जेंना माहारियारि जेंना गावजों गाव खौसेथि गैलायनि जेंना दा बेफोर जेंनाखौ जोङो सुस्रांना लानो हानांगोन हारिनि गेजेराव माखासे जेंना थायो बेफोरखौ जोङो दिनै सुस्रांना लानो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि जे थांखि बिसिम जोङो सहैनो हागोन बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ थैनोसै समाव फंसे खोथाखौ बुंलांदोंमोन जे आं थैनायाव आंहा जेबो दुखु गैया नाथाय आं थैनानै आंनि सानस्रियाबो आंनि मुस्रियाबो आंजों गोमालांफायोब्ला आंहा बेवहाय जोबनो गैयै दुखु थागोन दा बे खोथाखौ रुजुनानै आं फंसे खोथाखौ बुंनो सानदों जे जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा गुबुन हारिनि मानसिजों जुलि जानायाव जोंहा जेबो दुखु गैया नाथाय दुखुआ बेसो नों गुबुन हारिनि मानसिजों जुलि जादों होननानै गावनि ट्रेडिसनेलखौ फबसिना दोनोबा जानाय नङा गावनि रावखौ थुनलाइखौ हारिमुखौ खोमोरनानै दोनोबा जानाय नङा नों आमेरिकायाव था लन्दनाव मुम्बाइआव बायदि जायगायाव थायाथों मानो नों गावनि दोरोङारि गाननाय जोमनायखौ बोजबना लाहैनांगोन गावनि हारिमुखौ बोजबना लाहैनांगोन नोङो मुस्लिमजों जुलि जादों होननानै मुस्लिमनि न'आव थांनानै मुस्लिमनि लुंगिखौ गानना संसार जायोबा जानाय नङा एसामिसजों जुलि जादों होननानै एसामिसनि सारिखौ फाननानै जुलि जायोबा जानाय नङा नोङो मुस्लिमनि न'आव बर' दख'ना गाननानै संसार जानांगोन एसामिसनि न'आव बर' दख'नाखौ गाननानै संसार जानांगोन अब्ला जोंहा बेवहाय जेबो दुखु थानाय नङा आरो माहारियारि खौसेथिनि थाखाय हारियारि सोलाय सोल' हाबा खालामलायबाय थायोब्लाबो जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन नाथाय नैबे समाव बुंनांगौ खोथाया बिसोर दिनै बर' हारिनि रावबो आइजोफ्रानो मुस्लिमजों जुलि जादों होननानै मुस्लिमनि न'आव बर' दख'ना गानना संसार जाहैयाखै एसामिसजों जुलि जादों होननानै एसामिसनि न'आव बर' दख'ना गाननानै संसार जाहैयाखै दिनै बिसोरो मुस्लिमनि न'आव मुस्लिमनि लुंगि गानना संसार जादों एसामिसनि न'आव एसामिसनि सारि गानना संसार जादों नाथाय जोङो दिनै बिसोरखौ नाय सोरबा मुस्लिमा बर'नि न'खराव फैनानै बर' दख'ना गानना संसार जाया सोरबा एसामिसा बर'नि न'खराव फैनानै बर' दख'ना गानना संसार जाया मुस्लिमा बर'नि न'खराव फैनानै गावसोरनि लुङिखौनो गानना संसार जागोन सोरबा एसामिसा बर'नि न'खराव हाबा जानानै गावसोरनि एसामिस लेंगुवेजखौ रायलायनानै रावखौ रायलायनानै संसार जागोन गावनि एसामिस हारिखौ फाननानै संसार जागोन अब्लालाय मानोथो बर' आइजोफ्रा मानोथो सोलायो मानोथो गावनिखौ गानना गुबुननिखौ बोजब लाहैयो लैथोनि दैखौ दैआव सोनानै फोजोबनो हाया बेबायदिनो बे गोसो गोरबोआव बेरखांनाय माखासे बुंनो गोनां बाथ्राखौ बे